गिबि गिबि आङो आर'नाइ चेनेलखौ बरायग्रोबाय बिपिएफ दोलोनिफ्राय बे नंगौ जे जों गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोआ जोंनि मिरुआव बिपिएफनिफ्राय बिथोन बादियै जों मोनफ्रोमबो ब्लकआव सांग्रांथि लाबोनायनि थाखाय जोंनि मावथिफोरखौ लानानै मोनफा मोनफा मावबादा खुंगोन आरो खुंगासिनो दं आरो फैगोन डिसेम्बरनि 11 थारिखआवबो जोंनि जिल्ला लेभेलाव मोनसे वार्कशप खुंनाय जागोन आरो बे वार्कशपनि थावनिखौ जों जलायस्रियाव लागोन जों बेखौ थिरांथा खालामखाबाय बे वार्कशपआ जागोन जोंनि फैगोन डिसेम्बरनि 11 थारिखआव उद्देश्यआ मा सार उद्देश्यआ जे बर्तमान जे जोंनि जे राजनितिक परिबेस बे परिबेसखौ जों रायजोनिसिम लांनो नागिरदों जे दा बर्तमान बिटिआरनि मुङै जे प्रमद बर' दैदेननाय जे दानि बिटिआर सरकार बे बिटिआरथ' नंखाया बिटिसि सरकारखौ जों माखासे बाथ्रानि गेजेरजों मानसि रायजो राजाफोरनि सिगाङाव बाथ्राखौ जोङो खेंफोरना होनो नागिरदों जे बिटिआरनि मुङाव माने सुक्ति खालामनायनि गेजेरजों जायफोरनाखि दा बिथांमोना हाबाफारि लादों मोनसेबो गनायजाथाव नङा मोनफ्रोमबो जोंनि बिटिसिनि खेमाथाफ्रा लासै लासैनो खहा जालांगासिनो दं बेफोर बाथ्राखौ लानानैनो जोङो रायजो राजा एबा जोंनि बिपिएफ दोलोनि गासैबो जोंनि वार्कारफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि थाखाय जों मोनसे मावबादा खुंगासिनो दं बे मावबादानि गेजेरजोंनो दा बर्तमान बिटिआर सरकारनि बेले बेजेफोरखौ जों रायजोनि सिगाङाव लाबोनो नागिरदों दानि जे इउपिपिएलनि सरकार सालायगासिनो दं बे सरकार सालायनायाव मा जौगाबोदों आरो मा खहा जादों बिपिएफनि जानानै नोंथाङा मा बुङो जौगानायनि बेलायावथ' दानि बिटिआर सरकार जौगानायनि बे बेलायाव आंथ' जेबो बुंनो हानाय नङा बेखौ नुवाखै दासिमबो बे जौगानायखौ नुयोबा जों माने पाब्लिक जानानै सासे नागरिक जानानै माने मिसा खोथा बुंनो जे दासिमबो बिथांमोना जोंनि रायजो राजानि गेजेराव मोनसे आलोड़न सृष्टि खालामनो हानाय बाख्नायनो जाथावथाव मोनसेबो हाबाफारि मावनायखौ जों नुनो मोनाखै खालि बिथांमोना गामि गामि बेरायदों बिभिन्न रोखोमनि लेक्सार जारिदों खिन्थु दासिमबो जोङो जोंनि रायजो राजानि गेजेराव मोनसे गिदिर अनुस्थान फाथिनानै रायजो राजाखौ मदद होनायखौ जों नुफेराखै